दिनै सुनिबार बाराय एप्रिल दाननि 16 अक्ट' रंजालि बैसागु बोथोर गोदाननि आरो फैगौ इस्टार सानडेनि मुङाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फैदो जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनि। दिनैनिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि बर'बादा बिसिडिसिआव चेयारमेन सन्जय हाज'वारि आरो बर'बादा गामिनि मेम्बार अमिर हाज'वारिनि दैदेननायाव बर'बादा गामियावहाय सानसेनि फांसन खुंनो थाखाय बिथांमोनहा फुंनिफ्रायनो लाहार फाहार जागासिनो दङ आरो गोबां सुबुंफोरखौ जोङो फैबाय थानायखौबो जोङो नुनो मोनो। बेयावहाय गोबांथार बादायलायनाय जागोन, मोसानाय, गान खननाय आरो गेलेनाय, बेबायदिनो बादायलायनायखौ जागोन होननानै बिथांमोनहा आंनिसिम फोरमायहरदों। मैया थांनाय मोनायाव क'क्राझार जिल्लानि बर'बादा बिसिडिसिआवनो गोबांथार बारहुंखा, सारअन्थाइ, अखा हानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न'फोरा बारहुंखाजों उरायनायखौ जोङो नुनो मोनो आरो गोबां लामाफोराव बिफां बायस'नानै थानायखौ जोङो नुनो मोनो। सफिया आरो कबितामोननि न'आ गंसे उरायदों आरो आमिन नार्जारिनि न'आबो गंसे उरायदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। मैया जों बर'नि मुंदांखा फेस्ला रामसिं गेदलाया क'क्राझार जिल्लानि बिनाखाथायावहाय गावनो एक्सिडेन्ट जानानै गसाइगाव हस्पिटालावहाय थिसननो गोनां जाबाय। दा बियो रायज्लायनो हायै अबस्थायाव दङ। बिनिखायनो न'आ गरिबथार जानायनि जाहोनावहाय बेनो अनसुंथाइ बिहरदों। गोसो गुदुं गोनांफ्रा बेखौहाय अनसुंथाइ हरनो हागोन। बेनि थाखायनो एकाउन्ट नाम्बार होनाय जाबाय, IFC क'डबो होनाय जाबाय। बे नाम्बारावनो नोंथांमोनहा गोसो गुदुं गोनांफ्रा थाइसे थाइनै हानायमानि अनसुंथाइ हरनो हागोन। मैया खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय सासे एस्ट्रलजारआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ उसुबिदायाव गोग्लैनो हागौ, गावनि कमिटिनि मानसिफ्रानो बा गावनि हान्जानि सुबुंफ्रानो बेखौ खैसार खालामनो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव बिथाङा फोरमायदों दि कंग्रेसआ माब्लाबाबो बे 10 बोसोरनि गेजेराव रायजो खुंनो हानाय नङा, बिसोरो 10 बोसोरनि उनावसो बिसोरनि खाफाला गेवगोन होननानै बिथां एस्ट्रलजारआ खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायो। नगाव जिल्लानि ADP कलेजनि प्रिन्सिपालआ गावनि कलेजनि सानै आइजो फोरोंगिरिफोरखौ जर जुलुम जिनाहारि खालामनो नागिरनायावहाय नगाव पुलिसफोरनो FIR होनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। बे प्रिन्सिपालनि मुंखौ डक्टर सुरजित भागवती होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ खोनानानै ओनसोलनि सुबुंफोर आरो फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरा बिमायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो बे मुगैथाव जाथाय होननानै बिथांमोनहा रायलायसो गारदों। मोनसे जोबोद गिख्रंथाव जाब्रबथाय जादों राजस्थाननि खाथियायावहाय थानाय फुटपाथआवहाय नखरसे मानसिफोरा उन्दुबाय थानायावहाय गंसे गोख्रै खारनाय गारिया दिनेश कुमार मुंनि सुबुंखौहाय हुख्रेबनानै जायगायावनो जिउ खहा जायो। बे ड्राइभारा गारिखौ गारनानै खारबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। दा राजस्थाननि पुलिसफोरा बेखौ नागिरगासिनो दङ होननानै जोङो सुलुङाव मिथिनो मोननाय जायो। सासे 19 बोसोरनि तुरिकाति मुंनि सेंग्राया 100 नाम्बाराव कल खालामनानै पुलिसफोरनो खोन्थाहरदोंमोन विशाखापटनामनिफ्राय फैनाय सेकेन्डाराबादसिम फैनाय गंसे ट्रेनावहाय बम होदों होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बे जाथाया नंखायसो, गोबाव सम ट्रेनखौ लाखिनो गोनां जादों होननानै फोरमायनाय जादों। राजस्थान रायजोनि सिकाराव सानै सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायनानै गावसोरनो सानैजों ट्रेनाव बारसोमदों। बिसोरनि मुंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मा मुं आरो बबेनिमोन दासिमबो जोङो बिसोरनि मुं आरो थंखौ मिथिनो मोननाय जायाखै। बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आगान आगान सुरनानै रायजो जानोसो मोजां मोनलायो। बेबायदि सानैजों सुइसाइड जानाया मोजां नङा। गुलि गुलि रायजो जानो, थैस' थांस' रायजो जानोसो मोजां मोनलायो। बेबायदि जानाय जाथाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। महाराष्ट्रआव 76 बोसोरनि काशीनाथ पाटिल मुंनि सुबुङा गावनि बिहामजोखौनो गुलि गावनानै बुथारदों। थाब फुंनि जानायखौ थाम-थिम खालामनानै हैयैनि जाहोनावहाय बेखौ गुलि गावदों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दा काशीनाथ
दा खारखुमानानै दङ। महाराष्ट्रनि पुलिसफोरा बेखौ नागिरगासिनो दङ होननानै जों सुलुङाव मिथिनो मोननाय जायो। इउक्रेन आरो रासियानि दावहायाव गोबांथार गोबाव जानायनि जाहोनावहाय दासिमबो बिथांमोनहा थाद'नाय गैयै दावहा जागासिनो दङ। इउक्रेननि रैखाथि मन्थ्रिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला 15 एप्रिलसिमावहाय रुसनि आर्मिफ्रा 20,000निबो बारा थैनो गोनां जाबाय। 756 टेंक धंस जाबाय, 1976 आर्मि गारि थैबाय आरो साधारन गारि जाग्रा लाबोग्रा 1443 धंस जाबाय आरो 144 हेलिकप्टार धंस जाबाय, 76 फ्लुट टेंक धंस जाबाय, 163 एयारक्राफ्ट धंस जाबाय होननानै बिथाङा सुलुंनि गेजेरजों फोरमायो। केन्द्रीय मन्थ्रि किरण रिजिजु बिथाङा जम्मु आरो काश्मीराव जानाय गोबां उदखारिफोरजों आरो फौजिफोरजों गावलायनाय जाबाय थानायखौ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो बे जाथायखौहाय फोजोबस्रांगोन होननानै बिथांमोना सुस्रांगोन होननानै बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो गोबांथार जौगानायनि खामानि जागासिनो दङ जम्मु काश्मीराव होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।